मुलिनि भिडिअ लाबोदों आंनि खोमाखौ हाख्लाब 100% बियो खामानि होगोन आरो ना नोंथांनि सेफटिनि थाखाय बा नोंथांनि मददनि थाखाय भिडिअ लाबोदों जायाबा आंनि सालायखौनो हास'फै मिथिबाय आरो जुदि हामाखैब्ला माने आंखौ थावबो सोबाना फैनो हागोन आरो ना थावबो सोबा आरो ना 100% बे भिडिअआ जोबजासिम नायलां नोंथांनि थाखाय इम्परटेन्ट आरो दिनैनि भिडिअआ खिन्थु फोथायनाय नङा आरो ना आं बिनि सिगां आंहा फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दङ भिडिअखौ दसे खोनासंलां आरो ना नोंथांनि थाखाय बिराद इम्परटेन्ट आरो सेफ लाखि भिडिअखौ आरो शेयार खालामना होबानो जाबाय बयनोबो नोंथांनि न'खरनि थाखाय जाहाथे नोंथांनि न'खराव बा नोंथाङाबो सानफ्रामबो बे बेमारा माने बयनावबो जाखायो आरो ना जाया होननो हाया थ' दिनै जोंहा रबिराम सारखौ बरायगोन दतमायाव बिनिनो जोंहा सिगाङावबो बेंफार दामगोन सेरफांगुरियाव बेंफार दामगोन आरो दतमायावबो जोङो बेंफार दामगोन आरो जोंनि पार्टियानो कुसुगाव सेरफांगुरि दतमा दामगोन मैयाबो क'क्राझाराव कुसुगाव टु क'क्राझारावहाय जोङो बेंफारजों बरायहैबाय नमिनेसन होनायाव मैया आयौ बाब बाब देन्जार मानसि सौसिनो हाया सेवालि मेदामखौबो लोगो मोन्दों मैया मोगथाङाव नुवाखैमोन मोगथाङाव नुहैबाय मैया नङा होमबा एसे रायज्लायनानै फैबाय थ' बांद्राय गोलावथार भिडिअखौ खालामला नै अब्ला फैदो बे जाहैबाय खांखिया लोगोफोर नोंथांमोना खांखियाखौ सिनायखायो नङा होमबा खांखियाखौ मोजाङै नायना ला आरो मोनसे खोथाया बेनो जाहैबाय जोंहा मस्ला गथा नङा होमबा मस्ला गथाखौ नोंथांमोना बाजाराव मोनखायो मिन्थिखायो मस्ला गथाखौहाय गलमुरिसबो होननानै बुङो बाजारावहाय गलमुरिस नङाबा मस्ला गथा होनबानो खायसे खायसे जायगाफोरजों गलमुरिस होनो खायसे खायसे जायगायावहाय मस्ला गथा होननानै बुङो दा बे खांखिया आरो गलमुरिसआ ओरैबायदि मोजां खामानियावहाय बाहायजायोला दे रायजो राजाफोर मिथिबाय नोंथांनाव जुदि सानफ्रामबो गुजुबाय थादों साइनिस बेराम जादों बा नोंथांनाव हापानि बेराम जानो थांगासिनो दङ नङा होमबा आरो नोंथांनाव टाइफड दङ अब्ला नैबे मोनसे खामानिखौ मावनानै ला रायजो राजाफोर 100% जायाबा आंखौ सोबाखै जा हामाबा आरोना थ' बे खांखिया आरो गलमुरिसआ ओरैबायदि माने बेखौ हौवाफोरनिया 6था हौवाफोरनिया 7था आरो हिन्जावफोरनिया 6था दै हौवाफोरनिया 7था हिन्जावफोरनिया 6था बेखौ खांखिया बिलाइखौहाय खानानै ओमफ्राय गलमुरिसखौ मोनसे खावसे मानसि गिदिरबा आरो मानसि फिसाबा मोनसेल' होनानै खांखियाजों लोगोसे खाया जेनाखि सिथ्लायाव रज'ग्रा जेनाखि सिथ्लायाव रज'यो बियो माने बेदर थाङो एकदमबारे बे सोरखिजोबनो हायो जेखौनो बेखौनो माने सोरखिजोबनो हायो सिथ्लायाव रज'ग्रा खाया बिफांनि बेदर बेखौहायबो मा होनांगौ बै हिन्जावफोरनिया 6था हौवाफोरनिया 7था बेबायदि नांगौ नालाय बेखौबो नोंथांमोना दरनै दरथामसो एरख'नानै बेखौबो फिस हानानै सानदो आरो ना हानानै सानदो हाजानाय गोरलै हानानै सानदो 7था 6था हिन्जावफोरनिया 6था हौवाफोरनिया 7था बे खायाखौबोथ' नोंथांमोना सिनायखायो स्क्रिनाव होदों आङो बेखौबो नांफागौ आरोना बिसोरो मोनथामजोंनो आरो खामानिया नोंथांमोनहा बेखौ देग्लिनानै लोङोब्ला बे नोंथांनि गुजुनाय खबा बेजोंनो 100% गानायखौ मोनगोन बा सोखा जानायखौ मोनगोन दै नोंथाङा नांलाया डाक्टारनाव थांनो बा नोंथाङा नांलाया आयुर्वेदिकनि मुलि लोंनो बा नोंथाङा नायनाङा डाक्टारनावहाय बे गुजुबाय थानाया नोंथाङा गुजुबाय थायोब्ला डाक्टारनाव थांब्लाबो बथलनै बथलथाम लोंब्लाबो 500 600 800 गाहाम 900 1000सो गाहाम थांब्लाबो हामा सोरनाबा बथलब्रै बथलबा लोंनांगौ जालायलायो टेब्लेटबो लोंनांगौ जायो कफ सिराप नाथाय मा बेखौ नोंथाङा लोङालासिनो बे खांखिया आरो मस्ला गथाखौ नोंथांमोनहा देग्लिनानै लोङोब्ला सानथामजोंनो फोरमान मोनगोन दै सानथामजोंनो फोरमान मोनगोन सानथाम नाय आरो अतिरिक्त गुजुनाया सानथामजों मोनगोन आरोना ओमफ्राय नर्माल गुजुनाया बेथ' सानसेजोंनो
एकदमबारे खमायलांखागोन खमायलांथारखागोन आरोना आरो बेजों लोगोसे जायफोरनाखि दाहाय जादों दाहाय जाहांनाय सरासनस्रा दाहाय जाहांनाय बैफोरबायदि बिथांमोननिया बेबो खामानि होयिलाय आरो बेबो नेम दंलाय नै बेबो नेम दङ खिन्थु नोंथाङा फोथायनाय नङा आंनि भिडिअखौ खायसे दाखालि मिनिहरदों आङो जिबौनि मुलि लाबोनायावहाय ओरैबायदि जायहा जाजादों बिसोरसो मिन्थिदों जायनाव जादों जाय खालामदोंमोन जाय माबादोंमोन बिसोर मिन्थियो खिन्थु आंखौ डाक्टारबो नङा अजाबो नङा नोंथांमोननो खोन्थानो आं नोंथांमोननो फोरोंदों जाहाथे जोंनि उन जेनेरेसननि बा माखासे जेनाखि आबै आबौमोन आयंमोन मादैमोन मिन्थिथारै गोबां थाखा गारबाय थानाय दुखिया हावरिया जेनाखि थाखा फैसा बांद्राय गैजायै जों बयबो थाखा फैसा गैजाखाया बयनावबो नङा होमबा जों गोरिब गोजा बैफोरबायदि मानसिफ्रा बेफोरबायदि मुलिफोरजोंनो थांनानै थानो हायो इसोरानो हरदों बे संसाराव थांनानै थानायनि गासैखौबो आबादखौ गासैखौबो बिफांफोरखौ मुलिखौ जोंखौ बानायनानै लोंनो जानो थाखाय जोंनो हरजोबखाबाय नाथाय जों बाहायनोसो रोङाखै गासैबो बाहायनानै जानो रोंबा जायगायावनो दंजोबो दाहायनिबो सोलियो खिन्थु दाहायनिबो दङ बेजोंनो दाहायनि थांफाजोबजायो आरो माखासे खांदेरनांगौ आरो दाहायनिखौ आङो नेक्स्टआव लाबोगोन जुदि नोंथांमोना भिडिअ दाहायनिबो नांदेरगौबा होननानै बुङोब्ला आङो नेक्स्टआव लाबोगोन दा आङो दिनै बेखौ बुंथ'ला आङो एसे बेस्थ'खाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय एसे भिडिअआ गोलाव जाबावगोन नालाय बेनि थाखायनो आङो दाहायनिखौहाय नेक्स्टआव लाबोनोसै नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला आरोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम 100% बेयो सोखाजानायखौ मोनगोन आरो जुदि फोथाया नोंथांमोनहा नोंथांमोननिनो लस आरो नोंथांमोननिनो खहा आरोना आं बेवहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया आरोना जायफ्रा फोथाया नोंथांमोनासो जादों बेमारा नङा होमबा आंथ' मिथिखायो नालाय आंनाव जादोंबा आं खालामनानै लोंगोन जागोन बास बेनो आरो 100% सियर शेयार खालाम बयबो जाहाथे बे गासै बेमारनिफ्राय बेफोरबायदिनिफ्राय जों गासिबो रैखा मोनो आरो स' एसेनोसै